खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। सा सानजा भारतआवबो गिबि खेबनि थाखाय बान्दे भारत एक्सप्रेसआबो बेखेवजासिगोन। निउ जलपाइगुरिनिफ्राय गुवाहाटीसिम बान्दे भारत एक्सप्रेसआ खारगोन। मख'नो गोनांदि फैगौ माखासे साननि गेजेरावनो बान्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनाय जासिगोन। मख'नो गोनांदि भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिआ फोरमायनाय बादिब्ला फैगौ जुन दानसिमनि गेजेराव भारतनि गासै रायजोआवनो बान्दे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवगोन। नैथि रादाबाव दं सासे एक्ट्रेसनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय सुनिबार मोनायाव बयजोंबो मोजां मोनजाग्रा सुचन्द्रा दासगुप्ता मुंनि सासे बेंगली एक्ट्रेसआ शुटिंनिफ्राय न'आव फैफिननाय समाव गावनि गाखोनाय स्कुटि गारिया गंसे ट्राक गारिया गोगोमै सौदावफैनायनि जाउनाव जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया कलकातानि बरानगराव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दिल्लीनि जन्तर मन्तराव भारतनि खमलायग्रा हानजाफोरा सोमावसारदों। खौरां मोननाय बादिब्ला बे सोमावसारनायखौ माखासे सनानि मेडेल मोनगिरिफोरा एशियान गेम्सआव सनानि मेडेल मोनगिरि बेनेश भगत, अलिम्पिक्सआव सनानि मेडेल मोनगिरि साक्षी मालिक आरो बाजरां पुनिया मोनहा दैदेनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे सोमावसारनायखौ रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि बेरेखायै लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सोमावसारनायखौ रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि चिफ ब्रिज भूषण शरण सिंहनि बेरेखायै सासे आइजो आरो सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायाव बे सोमावसारनायखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय बिथांमोननि सोमावसारनायखौ हेफाजाब होनो थाखाय भारतनि माखासे आबादारि हानजाफोरा पान्जाब आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै हानजा हानजा सोमावसारनायाव बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय सरकारा पुलिस आरो मिलिटारिफोरखौ बांहोगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं साथाम उन्दै गथ'फोरा मैया दैयाव गब'नानै जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों त्रिपुरानि खावै जिल्लायाव। पुलिसनि बुंथिगिरिया फोरमायनाय बादिब्ला बे साथाम गथ' उन्दैफोरा दुगैनाय समावनो गब'नानै जिउ गोमादों। त्रिपुरानि अर खोमोरग्रा हानजा आरो हरखाब गोनांथि समनि सरकारि रैखाथि हानजाफोरा साथाम उन्दै गथ'फोरखौ बोखांनानै थाबैनो देहा फाहामसालियाव लाना थांदोंमोनब्लाबो उनाव साथामखौबो जिउ गोमाबाय होनना फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे साथाम गथ' उन्दैफोर जिउ गोमानायफोरनि मुङा जादों फारियै सप्तादिप नामा 6 बोसोर, बाबिल रय 11 बोसोर आरो मौथासी दास 12 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे साथाम उन्दै गथ'फोरा वेस्ट त्रिपुरा जिल्लानि आरो बिमायनि न'आव फैनानै खावै दैमायाव दुगैनाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं सासे IRS अफिसारा मैया पुलिस हानजाजों खाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे अफिसारा सासे आइजो IAS खौ जिनाहारि खालामनायनि दायाव बे IRS अफिसारखौ हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे आइजो अफिसारा गावनि FIR शीटआव फोरमायनाय बादिब्ला बे IRS अफिसारा बे आइजो IAS अफिसारजों COVID-19 नि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो खाथि सोमोन्दो लाखिबोदोंमोन आरो गोबां लाजिथाव सावगारि आरो भिडिअफोरखौ WhatsAppआव दैथायहरबाय थायोमोन आरो थांनाय मे दाननि 15 अक्ट'आव गावनि अफिसाव गावखौ जिनाहारि खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे IRS अफिसारनि सायाव गोबां केसफोर जाबसिननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे केसफोरा जाबाय IPC सेक्सन 354, 354D, 506, 509। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।